Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा finally Agniveer really गोदान जाबावसिगोनलाय दा एसे चेन्ज जाबाय नोंथांमोना मोजां खोनासंबानो जाबाय डिटेल्सखौहाय मोनजोबगोन क्लास 8 फार्स्टनिफ्रायनो हागोन अप टु नोंथांमोना डिग्री फार्स्ट एबा एचएस पास 10 फार्स्ट लेभेलाव दा मिन्थिखायो एसडी कनस्टेबल थायो ट्रेड्समेन थायो क्लार्कआव थायो होननानै आरो टेक्निकल थायो होननानै स' बे Agniveer रिलिया गोदान चेन्ज खालामनाय सिस्टेमखौहाय दाखालिनो रानिंमोन स' दायो नोंथांमोना एग्जाम होग्रोनांसिगोन अके एग्जाम पास जाबासो नोंथांमोनाहाय रानिं खालामनो मोनगोन आरो बेयाव नेगेटिभ दङ स' बिदिब्ला जों नायनोसै थ' जोङो फैबाय दायो अफिसियेल वेबसाइटआव फैनांगोन नोंथांमोना लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ स' नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय दा आं नोंथांमोना माखासे डिटेल्सखौ खानसै बेनो जाबाय रानिंआ 1600 मिटार्स अके स' बेयाव नोंथांमोना जाहाथे मोजां खारो आरो बिनि सिगां नोंथांमोना एग्जामसो होनांगोन बेनो जाबाय अनलाइन एग्जाम होनांसिगोन आरो बेयाव कम्पिउटाराव अनलाइन एग्जाम होनांगोन गावनि एग्जाम सेन्टाराव थांनानै न'आव थानानै मोना एग्जाम सेन्टाराव थांनानै एडमिटखौ लानानै नोंथांमोना एग्जामखौ हैनांगोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किं दङ अके बेयाव नेगेटिभ मार्किं दङ स' नोंथांमोना मोनब्रै दं जाबा 1 नाम्बार नोंनिफ्राय दाननाय जागोन अके स' बे जाबाय एग्जाम स' एग्जाम पास जाबासो काट अफ लानानै नोंखौहाय लिंहरगोन रानिं खालामनो अके आरो बे नोंथांमोननि एप्लाइ दिननिफ्राय जाबाय 16 फेब्रुवारिनिफ्राय स' नोंथांमोना 16 फेब्रुवारिनिफ्राय जाबाय एन्ड बैसोआ स' नोंथांमोननि बैसोआ 17 हाफनिफ्राय नोंथांमोना 21 इयार्ससिम जिडी कनस्टेबलाव हागोन आरो नोंथांमोना ट्रेड्समेनावबो हागोन स' लवार आसाम होनोब्ला जों माखासे डिटेल्सखौ नायगोन जेराव जों माखासे डिटेल्सखौ मोननो हायो दा बे जाबायनो अफिसियेल नटिफिकेशन दा नोंथांमोना नायदो दा बिनि अनलाइन डेटआ जाबाय 16 फेब्रुवारिनिफ्राय स' बिनिफ्राय मार्चनि 15 जोबगोन आरो नोंथांमोननि एग्जामा जागायसिगोन 17 एप्रिलनिफ्राय अके 17 एप्रिल जानाय लोगो लोगो अनलाइन एग्जाम जागोन आरो बेयाव नै बे डिस्ट्रिक्टआ जाहैबाय नोंथांमोननिया गोबां दङ जेरै लवार आसाम होनोब्ला बङाइगाव चिरां गवालपारा दङ कामरुप आर दङ कामरुप एम दङ बाक्सा दं नलबारि उदालगुरि दरं साउथ सलमारा मानकासार बजालि एन्ड तामुलपुर स' बे गोग्लैगोन आरो नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा बबेयाव जागोन होनोब्ला एडमिटआवनो गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन स' बिनिफ्राय गुबुन जननाबो गासैबो दिननिफ्राय अल आसाम एप्लाइ जाबाय आरो पस्टआ जोबोद बुरजा फार्स्ट पेजआवनो नायदो नै डिटेल्सखौ होबाय नोंथांमोननि अनलाइन एग्जाम कम्पिउटाराव अनलाइन एग्जाम होनांगोन एसएससि जिडी कनस्टेबल बादि सेम प्रसेस एन्ड बेनिफ्राय सेकेन्ड पेजआवहाय नोंथांमोननि पिएचडि एबा रानिं स' नोंथांमोना खालामनांगोन बाखि सेलेक्सन प्रसेसआ गासैबो नोंथांमोनाहाय सेम मोनगोन एग्जाम फिस दङ दानिया बे जाबाय एग्जामिनेसन फिसआ नै 250 नोंथांमोना नुनो मोनदों अके एग्जाम फिस बेयाव नुदों अके स' नोंथांमोना जाहाथे बेखौहाय मोजां नायनानै लायो स' नोंथांमोना सेलेक्सन प्रसेसखौ मिथिखायो 10 पास जानांगोन जिडी कनस्टेबलाव बेनिफ्राय नोंथांमोना 45% थानांगोन गासैबो साबजेक्टआव 33 मोननाय जानांगोन सेकेन्ड डिभिजन पास जाथारनांगोन बेनिफ्राय 17 हाफनिफ्राय 21 इयार्ससिम एन्ड टेक्निकेलाव नोंथांमोना एचएस पास खालामनांगोन साइन्सनिफ्राय 50% थानाय जानांगौ होनना बुंदों आरो साबजेक्टआ केमिस्ट्रि मेथ्स एन्ड इंलिश थाथारनांगोन बैसा सेमानो दङ जुदि बे गैयाब्ला 10 पास खालामनांगोन नोंथांमोना साइन्स बेनिफ्राय फिजिक्स थानांगोन केमिस्ट्रि मेथ्स इंलिश नोंथांमोना थानाय जानांगोन अब्लानो हागोन आरो स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायनानै लायो आरो नोंथांमोना जाहाथे मोजां नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामो बेनिफ्राय मोनसे अपसन दंबावो 10 पास जानानै 50% थानाय जानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना गासैबो साबजेक्टआव होनायाव इंलिश मेथ्स साइन्सआवहाय नोंथांमोना 40% प्लास नोंथांमोना 2 इयार्स नोंथांमोना टेक ट्रेनिं लानाय जानांगोन आईटीआई बेनो जाबाय मेकानिक मटर दङ मेकानिक डिजेल दङ स' बेखौ नायना लादो बेनिफ्राय होनायनिफ्राय दङबाबो नोंथांमोना अनलाइनखौ खालामनानै लानो हागोन स' दानिया क्लार्कआव नोंथांमोना क्लार्क एबा स्ट'र किपाराव नायोब्ला एचएस पास खालामनांगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना आर्ट्सबाबो जागोन जेबो नङा नाथाय 60% थानाय जानांगोन आरो इंलिशआव 50 नाम्बार मोननाय जानांगोन अके आरो बैसोआ सेमान दङ स' नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो ट्रेड्समेनाव नोंथांमोननि बैसोआ 17 हाफनिफ्राय 21 इयार्सल' होदों स' नोंथांमोना जाहाथे बेखौ नायनानै लायो स' बेनिफ्राय गाबोन नोंथांमोना फुल डिटेल्स मोनजोबगोन गाबोन नोंथांमोना बेनि सायाव गासैबो डिटेल्स मोनजोबगोन सिलेक्शन प्रसेस दायो आं नोंथांमोना माखासे बेसिक पइन्टखौ खिथाग्रोबाय आरो बेयाव नेगेटिभ मार्किं दङ जुदि मोनब्रै रं जायोबा नोंनिफ्राय 1 नाम्बार माइनास पइन्ट थांगोन अनलाइन एग्जामावहाय अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे मोजां नायो आरो नोंथांमोनाहाय नायदोनो एग्जामनि मार्क्सआ स' बेयाव माखासे 50-50 होनाय दङ जाहाथे नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो आरो बेनि सायाव डिटेल्स भिडिअ फैगोन नोंथांमोना दसे नेथ'दो बेनि सायाव नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हागोन